दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आरो बेजों लोगोसे जि दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि जि जथाय बानजायनायाव जिथु गोदान दिल्लीयाव जा सोलिबाय थादों जिथु थांनाय साननिफ्राय जि बड'लेण्ड महोत्सब जि गिबि सेथि खेबनि थाखाय दा बे समाव जि नैबे जिथु 16 नभेम्बर दिनैनि सान बेखौ फालिनाय लोगोसे बेयाव मोनसे गौमा हान्जा सनाय जि हाबाफारि बेखौ जों लानो नुनाय मोनो बे समाव आं मिथिनो नाजानो जिथु बिटिआरनि जिथु CM बिथाङा आंजों लोगोसे दङ आं बिथांनिफ्राय नैबे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मा बुङो दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 1952 मायथाइनि 16 नभेम्बराव बर' थुनलाइ आफादा जोनोम जानायनिफ्राय बोसोरफ्रामबो 16 नभेम्बरखौ बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान महरै खुंबोदों। दिनै गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सब खुंनायजों लोगोसे फिन खेबसेबाव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ दिल्लीयाव खुंनाय जादों। जों बयबो बर' थुनलाइ आफादखौ मान होयो आरो दिनैनि बे सानाव आं बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रफेसर सुरत नार्जारी आरो गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारीजों लोगोसे गासैबो दैदेनगिरिफोरनो हामलायनाय बावो आरो बर' थुनलाइ आफादखौ गायसनजेननाय आफादगिरि आरो नेहाथारि सनाराम थाउसेन आरो जयभद्र हागजेर बिथांमोननोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय आंनि सिबिनायखौ आं बावहरो। गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सब खुंनायनि गुबै थांखिया दिनै जाफुंसार महर मोनबाय होननानै बुंनो हायो। मानोना मैया भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा एदान थानानै बर' हारिनि गोबां जेंनाखौ सुस्रांनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव बर' हारिया सोरगिदिं जौगानायनि गुबुन गुबुन बिथिङाव बिथाङा नोजोर होगोन आरो अराय सम जोंजों थाफागोन होननानै बिथाङा खोथा होलांदों। जों बर' बायदि मोनसे हारि जाय गोलाव बोसोर स्ट्रागल खालामनानै फैबाय बे हारिनि बेबायदि गिदिर प्रग्राम गोदान दिल्लीयाव खुंनायाव बिथाङा बाहागो लानानै स्पष्ट भाषाजों जि मोनसे बाथ्रा बुंलांबाय बियो जोंनि थाखाय गिदिर एचिभमेन्ट होननानै आं सानो। सार जिहेतु NEPनि सायावबो जिथु सावरायनो बेयाव हाबाफारि लानाय जादों बेयाव बर' बिजोंनि थाखाय माबाफोर मुलाम्फा जागोन नामा सार जिहेतु NEPनि सायाव जिथु सावरायनायनि बाथ्रा लादों दिनैनि सान? निस्सय जागोन मानोना NEPआ दायो इमप्लिमेन्ट जागासिनो दङ आरो बेवहाय बर'ल' नङा इण्डियायाव जेसेबां भार्नाकुलार मिडियाम दङ बियो गोबां स्ट्रागल खालामगासिनो दङ। बिखौ बोरैहाय सारभाइभ खालामगोन बोरैहाय दावगालांगोन जेराव मोनसेनिख्रुइ बांसिन भार्नाकुलार मिडियाम बा मिडियाम अफ इन्सट्राक्सन दङ बे जायगाफ्राव जथेस्थ' प्रब्लेम फेस खालामनानै दङ। ओंखायनो दिनै भारतनि इडुकेसन मिनिस्टार धर्मेन्द्र प्रधान बिथांनि प्रेजेन्सआव आसामनि इडुकेसन मिनिस्टार डक्टर रनज पेगु बिथांनि प्रेजेन्सआव गोदान दिल्लीयाव मोनसे थुनलाइ आफाद आरो एबसुआ सेमिनार लादों आरो बियो निस्सय जोंनि फैबाय थानाय समाव बर' बिजों सोलोंथाइखौ गोख्रों खालामनायाव मदद खालामगोन। नंगौ बिथाङानो जाहैबाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि जि प्रमद बर' आरो बिथाङाबो जिथु दिनैनि जि हान्जा सुरनाय बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव जिथु बाहागो लानायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो आंनि जिथु केमेरा फारसे आं बिथांखौ बे समाव दिन्थिनो खावलायबावदों जिथु बेयाव बर' हारिनि गोबां जिथु सोद्रोमाफ्रा दिनै रोजा रोजा बेयाव दाहाल थुंग्रि लानानै जिथु आखाइयाव जिथु बर'नि माखासे हारिमुवारि जि दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनाया थारैनो बे समाव मोनसे गोदान दिल्लीयाव मोनसे गाब गोनां हाबाफारि लानानै फैदों होननानै जों बे समाव जों बुंनांगोन आरो जों बुंनांगोन जिथु बेयाव दिनै बर'नि जिथु माखासे जि मुवा बेसादफोर जिथु GI टेग मोननो हानाय बे मोननो हानायनि सायावबो दिनै बिथांमोना दिन्थिफुंनाय हाबाफारि बेयाव जिथु लानाय जादों। थारैनो जोंबो खावलायदों जिथु फैबाय थानाय समाव बिथांमोननि जि हाबाफारि थांखि आरो नोजोर लानाय बियो मोजाङै मोजां जाफुंथों होननानै नैबे समाव केमेरा पार्सन बिथांजों लोगोसे गोदान दिल्लीनिफ्राय बड'सानि जानानै सोरजिर बाग्लारि।